Welcome back my YouTube channel DJ Vlog Son. Dinay ang thang nagideung khanta selaina आरो बाजाराव थाङासै दिनै माने खान्थाया बया जादों आरो नैबे खान्थाखौ सोलायनो थाङासै आरो नैबे बाजाराव जथौदो आरो माने गाइस खान्थाया तारमाने इनि माने खुगायानो बायदो आरो ना नै जलांदो आरो ना खुगायानो ओंखायनो बाजाराव सोलायनो थाङासै आरो ना स' बाजाराव सोलायनो थाङासै खान्थाखौ स' नोंथांमोनाबो नायबाय थादो आरो ना भिडिअखौ आंनि माने खान्थानि खुगाया बायदो आरो ना ओंखायनो सोलायनो फैदों ओमफ्राय नै तारमाने लामाफोरा बिराद गाज्रि लासै लासै फैनो गोनां जादों लामाफोरा माने माद गाज्रि आरो ना जोंना बाजाराव फैनाय लामाया दा गारिफोराबो थांनो हायाखै नै बायला आया आरो गाख्लाजोबनाय आरो ना लोगोफोर लामाया स' डाइरेक्ट मोनहैनोसै लोगोफोर नोंथांमोनजों दा डाइरेक्ट बाजाराव मोनहैखानोसै दासो जदों दा नै बाजाराव फैबाय दा माने मानसि जाथ'वाखै आरो बाजार मोनफैबाय लोगोफोर दा माने बाजाराव बिसि मानसि जायाखै आरो खम जादों मानसिफोरा नै बाजाराव बिसि बहायाखै दासो एखेबाय नै गाइस दखानफोरानो खुलिजोबथ'वाखैनो दाहा उनावहाय लासैहाय खुलिगोन आरो दखानफोरा बिराद फिसा फिसा जागा गोजा आरो दखान गोजाबो बाजारानो जवाखै दा थाब बिसि दखानानो खुलिजोबाखै लोगोफोर नै माखै जाले हान्था दखाना ओइ नैखै जासो एखेबाय सिदां न' नैखेबाय बे गोजा दा नै गाइस बेखैबो बाजार जयो आरो ना जोंना दिनै फैनाया एसे थाब जादों आरो ना गोबाव थाबनो फैद्रायदों खान्थाल लांनो होनायखाय जों थाबनो फैदों आरो ना गाइस दखाना मोनफैबाय गाइस नै बेनो दा नै सोलायासै आरो नायदो आरो खान्थाफोरखौ बेसेबां जागोन ना नायदो ओमफ्राय रेजेन्था दसं Sariso 28 gram, sariso gram ada. Hah? Nih mana dokona habai. Dah khanta sudah ada, anda berbeza lagi, beza mai, naiding. 1 kilo 885 jada gitu lah. Are itu kan belak di ba? Oh bodli, belak di misai. Dengan mah kesempatan mana pasti nalang kena ada mah masih lupa contoh saja. Oh, ada kita langsung. Mau soban apa kan? Hôm nay chép là thằng gì? Chép là thằng mà này gì? Chép là thằng gì? Chép là thằng này là cái nữa mà, ăn gà salad. Nó bỏ khó xin nó dokan ya. Tega sini. Iman gidir na pisa. Alo furu disu. Alo furu enahen furu dia enahen. Oh itu saya boleh bu. Hazar बाजार जथ'आनो गाइस जों माने थांनो फैनाय जाद्रायदो नालाय दा नै बेफोर माने बाजार जयो दा जों खान्थाखौ लाबाय नै बेखौनो लादो आरो ना आङो आरो नै ए मोनसेखौबो लादोंमोन ए मोनसेया जाबाय गब्लंदो आरो ना बुखै जाबा गब्लंनाय नायनि र' नै माने बेखै गब्लंदो आरो ना नै बे माने गब्लंदो आरो ना नै खैजा दा बेखौ सोलायफिनासै एनो लायनो थांदो दा दखानिया इनि बिखै जानिफ्राय बिराद माबा दंखायो नालाय दा लाना फैबाय जोबना फैदो दखानियानो इनिफ्राय लाबोबाय नै दा बासिनि आरो मा मोनसेखौ लानाय जायो गब्लङा नै बे दोननाया नै बे जाबाय गब्लङा नै एति ভালো নাকি एति मते एके समान तो নাই एके समान तो एति एति অলপ সৰু সাধাৰণ এতি অলপ সৰু সমানে দে जाबाय नै बेखौनो लानाय जाबाय फट' मारि आसा कियो फट' नय ब्लगार खान्था खागासिनो नै खाना गासै दखानिया साइकेल हमदो दा आङो सुजुबाय नै बेयाव माने सुजुबाय आरो मोननैखौबो बे मोननैखौबो लानाय जादो ना दा फैबाय खान्थाखौ लानाय जाबाय नै बेयाव खाथाबाखै गाबगासिनो दा नै बेखै थांलायनोसै हा खान्थायाबो दा मोदै गदों नै औवा सिबायदों खुगाफोरा नै खान्थायाबो दा साइकेल सालायलांबा आरो सिगोनानो बांसिनानो दासो जहांजोबदों नै गाइस बाजाराव
दासो बजबदों नै आलु चालु माबा माबि लाबोजोबदों आरो गारि सारि नै दासो बहायनो लाबोदों जों थाबनो फैद्रायदों दिनै नङाबा बिराद मानसि माहा जायो आरो बाजाराव जोंनि बेयाव माने मानसि माहा जाबा साइकेल सलायनो हायामोन आरो ना नारनांगौमोन हयथ'बा साइकेलखौ दोनना फैनांगौमोन आरो बेलेगाव ओमफ्रायसो लांफैनांगौमोन दिनै माने खम जादों दायोसो जागोन जों थाबनो फैद्रायदों ना दायोसो जागोन बिराद मानसिफोरा दासो जहांजोबदों दा नै जों साहा लोङासै नैबे दखानाव नैबेयाव दोनजोब्बाय दा साइकेलखौ दोनथ'बाय बाय दा हाबोनोसै आरो दखान सिङाव एथिं फै जागोन र' माबा मोनसे सिंग्रा किमान লাগে কিমান সিংগ্রা কিমান দাম কিমান লাগে সিংগ্রা बोरैसो दासो जादों नै दखानिया फुदुंगासिनो दासो दखानिया दे जा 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 नै लुगासिनो जोंना दखानिया लुगासिनो नै लाबासै लुखा लुनानै नै लाबोबाय एखे मोनसे होबाय नै लोंनोसै आरोना साखो नै नायदो बे जाबाय मा होनो मिथिलाया नै जाबाय सिंग्रा नै जाबाय खरमा ए जाबाय मेरायनाय आरो सानो रायनाय बे जाबाय साहा आरोना लोंनोसै आरो गाइस दा ओंखारबोबाय दखाननिफ्राय साइकेलखौ लाबाय नै दा थांनो ओंखारदों ओमफ्राय साइकेलखौ फैफिनबाय दा थांसिगोन न'खै नै लोगोफोर दासो बहायजोबखांदों नै बाजारा दासो नै बेफोरखौ माने बहायजोबखांदों दासो नै फाइनेलि गाइस नै जों दा बाजार एबा हाथाइनिफ्राय फैबाय स' माने खान्थायाव माने बे दोननाय आरोना नै बे गाबगांबाय थायो खान्था फिसाया दा मनायावनो लानाय जाबाय बेखौ स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबसक्राइब जरुर खालाम आरो मोजां नाङोबा आनलाइन साबसक्राइब खालामबानो जाबाय स' दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर